खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 24 सेप्तेम्बर 2023 रबिबारखालि सानसेनि बुरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायत लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोद मोजां जेरावबो देरहासारगोन सुथुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननो हागोन बयजोंबो अनसायजागोन आरो अनजासो गारगोन मावनो लानाय खामानिखौ थिसमनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहायाबो दिनै मोजाङैनो थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो गोबां धोन आरजिनोबो हागोन आयाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिमाफोरनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबखौ मोननो हागौ गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन गोसोनि बोलोआ दिनै बांनो हागौ समाजाव बयजोंबो मान होजागोन लाइमोनफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो जोबोर रमान्टिकबो जानो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोदान मिजिं आरो गोदान बोलो फैनोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोनि बोलोआ बांनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थिसमनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन समाजाव मान मोननो हागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन देहाया मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन लोगोफोरनिफ्राय अनसायनाय मोननोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोम बिथिङावनो जाफुंसारनो हागौ गोसोआव जोबोर खुसि फैगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव अननानै फैगोन समाजाव दिनै मान मोननो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थिसमनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोद मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबोरलांनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ माबा मोनसे जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ सोरबा लोगोजों रायखोमा जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबोरनांगोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मावनो लानाय खामानियाव माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव अननानै फैगोन समाजावबो दिनै लोगो लेवा बांनोबो हागौ गोबां मोजां खाबुफ्रा दिनै गोमाफिननोबो हागौ देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन मावनो लानाय खामानिखौ थिसमनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोननोबो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां होनजायो गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिसि फिसायनि गेजेराव दिनै मोजां सोमोन्दो थागोन समाजावबो मान मोननो हागौ गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन देहाया मोजाङैनो थागोन बयजोंबो गोरोबनो रोंगोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ लाइमोनफ्रा जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन
कन्या राशि गिबि हांखो फ ट दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव दिनै मुखुब थागोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांगोन गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों दिनै मोजां सोमोन्दो थागोन लोगोफोरनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव लोगो लेवा बांगोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन गोसोआव गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो हानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो दिनै मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां रांखावरियाव मोजां देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानाय नङा माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन रांखावरियाव दिनै बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै बारा मोजां नङा होनजायो गोबां मोजां खाबुफ्रा दिनै गोमानोबो हागौ देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ बेखायनो जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय हेफाजाबखौ मोननो हागौ अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिकबो जानो हागौ आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानो रोंगोन गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन गोदान खामानियाव दिनै आखाइ होजेननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां फैनोबो हागौ समाजाव मान मोननो हागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनलायगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बिमाफोरनि अननाय आरोफोरखौ मोननो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन धोरोमारि बिथिङावबो दिनै गोसो दुंखांनो हागौ मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन
गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन, गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन, गियाननि आंखाल जानाय नङा, गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव मोजां, बेफार फालांगियावबो मोजां होनजायो, न'खराव अनलायनाय फैनो हागौ, सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन, फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन, सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै, जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।